खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय गर्ल्स डे आउट ब्लग जागोन दिनैनि ब्लगा नोंथांमोना नायलांबाय था जोङो दिनैहाय गर्ल्स डे आउटआवहाय बबे लकेशनावहाय थांगोन बारा गोजानाव थाङा खाथियावनो थांगोन खिन्थु नेचारेलि माने फ्रेश जायगायाव थांगोन जेरावहाय थानानै जोङो गावखौनो सुखु गोजोन होनो हायो माइन्डखौ फ्रेश खालामनो हायो रिफ्रेश खालामनो हायो जों दिनै बे जायगायाव थांनो नागिरदों आरो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों दिनैनि बे ब्लगनि गेजेरजों दिनैनि भिडिअआवहाय आं बेखौनो दिन्थिगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थुदु बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो मा खबर जादों मोजां ना वा गुफुर जाथारदोंलै बिराद ओइ रानथिंथिंबो जाथारदों ना इयो खम इयो साननानै जालायलायाखै खोमा आब'आथ' जिमाव थांनानै बिराद स्लिम जाबाय आं ओंखाम जाला होननानै जोंनिया गारिया दाबो मोनफैयाखै गारि नेगासिनो जोङो सोरनो देखायनो फट'ग्राफार फैयाखै माबा नै दायो जोङो मोनफैबाय आं माने मेगना बाङाय माबा जायोना मा होनो मेगना आनलेट नोंथांमोना जायगाखौ नायना मिथिदोंना बहा फैदो जोङो बेनो जाहैबाय बालाजि मन्दिर बिराद क्लिन ओरैबायदि साफा मन्दिराबो गुफुर जायगायाबो नेचारेलि माने बिराद बिउटिफुलखा बिराद गोजोन मोनखागोन माने बेयावहाय फैबाथाय जुदि नोंथांमोनाबो माब्लाबा गुवाहाटियाव फैनो थाखाय माने जायगा जुदि लकेसन माने गासैयावबो थांखांजोब्बाय माने गासैयावबो थांखांबाय दा बहा थांनो जुदि बिदि सानबाय थादोंबा बे बालाजि मन्दिरावहाय फैबानो जाबाय हाजार बार थांबाबो माने अहानाय नङा आरोना बिराद मोजां भिडिअग्राफारा जोंनिया बिराद गोबावनि उनाव दिनै आरो बालाजि टेम्पोलावहाय फैलायबाय ओमफ्राय बेयावहाय दिनैसो बेयावहाय हाबनो मोनसिगोन जोङो बरियासे एसे रानथेथे नुदोंना जों सानैखौ एसे रानथेथे नुदोंना जों सानैखौ दानिया लानो रोंदोंना रोङाखैथाय नायनांसिगोन भिडिअ नै माखौ मिनिखैयो भिडिअ लाबाय मास्क गैयाबा हाबनो मोना दा जोंहा मास्क गैया जों आरो बावगारबाय covid-19 खौ मालाबानो बावगारबाय जोङो थैबाय होनना सानना लाबाय दायो एसे बेरायफोनसै दिनै बिराद मानसि माथो सिङाव हाबनो मोननायखाय मानसि नामा एक्चुअलि दिनै सानडे ना एखायनो मानसि ना बांसिन नानि नों बाङाय थाबायना देखायोलाय मा थाबायनो रोंखायो ओइ नोंसोर सानैया गोजा मिलायथारदोथ' ओमफ्राय बे नोंसोर सानैखौ जि मोजां साफा नुदो गोजा जा गुफुराव जा मोजां नुदो ओइ बिराद मानसि फैमारदोंलै बिराद पार्किं गारि दोननो जायगा गैला बै मोनसेखौ आं मिथिफेरानो जि मोजां आं बिथिं हाबफेराखैमोन नै दिनैसो हाबफेरबाय आं बिथिं
थिबाय मन्दिरफोरखौ बेकग्राउन्डआव नुदों ना जि मोजां नुदों नङा मन्दिरखौ अ नै जोंहा जेबो प्लेनिं गैयामोन बेयाव फैनायनि जास्ट ओरैनो फैबाय आरो ना बेरायनो बिराद मोजां ना नेचारेल बिउटि आरो नोंथांमोनाथ' नै मन्दिरखौ नुहुरखादो नुदोंना नुवाखै दाय नुहुरदो अखा हाबाय थुदो दिनसै अखा हाबाय मा थांगोन ओमफ्राय दा जोङो बेक साइडनिफ्राय ओइ नायलाय आंनिया सिबाय नामा सिथुआ एसे माहाय सिदो अखा हाबाय नालाय अखायानो सिजोमलायलायबाय अखा फ्रि हादों माने बारदाय गोसा हायाखै ओमफ्राय बे दंफाङा नालाय जि जाय ख्लुम जि मोजां नाय जि जावख्लुम खादै बिफाङा मार जाख्लुम नोंसोरखौ गोजा गाननायखौ बिराद साफा नुदोंलै नंमारगौ डिम्पल गार्ल नोंनियालाय डिम्पल दंना गैया नामा ओइ जि मोजांलै दंफाङा मा अखायानो गोलैयाखै नै मान मानसि दङ नाय उठिब पारा जानो दे उठा অলপ বেছি ওপৰত নাযাবা দেই বা একদম সুপাৰমেনৰ দৰে পাৰা তুমি ন তুমি পাৰিবা বা পাৰ দেখোন ন তুমিও নামি যোৱা পৰি যাবা নামটো কোৱাচোন তোমাৰ নামটো আৰু তোমাৰ থেংক ইউ नै जि अखा हाबायलै मालाय बर' जोंनि माने हारसा गथ'फोराबा नमस्कार इदि आंनि नामा होनना बुङो जोंनि बर' मोनबा सुथागौमोन ना जारौ मा नाम नोंना मा नाम आया गथ'लाय माबायदिलै Mana? Nam ke sengdo? Oh, nam ke sengdo. Mana? Kita nam lagi nam ke. Nam kita nam lagi ke. Are. Nam kita nam lagi. Luan kita nam lagi. Gulai jan notang dungang. Gulai jan notang dungang. Dah nang kentalai ang nang ni kuam dah kena song dulu. Mana? Ayah, mama dili. Nang nam kle. Ma, kita nam ma. Dah kelak konser. Ma, kita nam ni. Nang siang. Kata. Thang nữa à? Nam có cần đáp thang nữa. Để acting खालामदो आरोना जोङो माने माखासे बर' गथ'फोरा सोंबाथाय बेबायदि खालामो खिन्थु बांसिन हारसाफोरखौ सोंबाना नमस्कार आंनि मुङा ओरैबायदि होननानै बुङो आरोना ओंखायनो बाट दाना चेन्ज जाबाय गासिबो बिदि नंला जोंनि बर'फोराबो बिराद रोंनाय जाबाय बांसिनानो खिन्थु बहुदानो लाजिनानै थायो आरोना ओंखायनो बिमा बिफायाबो फोरोंनांगौ गथ'फोरखौ ना सोरबा मानसिया जुदि नाम सोङोबा खिथानांगौ बरियासो मोना जाबायना इयावसो स्रां नंगोन नामा इयाव स्रां एसे नै इयाव खोमसि बिफां सिङाव दङ ना जोङो नै सिबाय ने अखा हाबाय मानसिफ्रा बिफां सिङाव थाजोब्बाय ने जोंबो बैयावसो दंमोन दानि ओमफ्राय फैफिनबाय अखा हानायखाय
फायखांबाय जों दा पाप्रि सातसो जानोसै अखा हासोबाय आयु बबेयाव सथायाव हाबनो जों मोनबाय नै पाप्रि साट गोथाव जागोन ना जायाखै उदै सांबा माबायदि गोथाव मुलु जादों नों दे नोंसोर सानैया माबायसा टेस्टि ना खिन्थु सिफ्लेजोबदो माने जों खुगायाव थांखानाय बायसा आरोना गुवार गुवार जानायखौ होआखै डाइरेक्टखौ मा नांगौ जाखांबाय उदैयानो थोन मोनलायबाय जाबानो उदैयानो गोदोर जाजोबो मानोथाय मिथिया जानाय न मुलुलु जागोन बोरैबा जाबाय जासियालाय बुरो आंनो मोनसे हर गोथाव नंगौना नङाथाय नों जाग्रो दे आंनो मोनसे हरबानो जाबाय लेथ्राथार दिनै जि मैला थांनो बासुबाय आं ओइस ओमफ्राय आं माथो जागोन दा माथो जागोन आं दा नानि बैसागु अखा हादो मानसि बेयावनो थानांसिगोन जेब्लासिम खारबायनो हाया नामा खिन्थु टमटमाव गाखोनायनि मजायानो बेलेगलै गाय नोंथांमोना मालदारफोरा मिथिनाय नङा माबायसा टमटमाव गाखोनायनि मजाया खिन्थु आं बैबायदि मिजिकआव गाखोनो हाया दे सिगां गाखोबाय देसन कलेज थांनायावहा सिगां कलेजाव थांबाय इयावनो थाङोमोन आं ओमफ्राय बासावबो थाङोमोन ओमफ्राय दा आरो कलेज गैला नालाय दा टमटमावनो गाखोसै आरो आयौ गुवाहाटि नोगोर लामाया फाहामगासिनो नै थांगासिनो जोङो भारा लानानै जों टमटमाव गाखोबाबो जोङो बेलेग मानसि थिखोला जोंनानै थांनो होनदो गावबागाव भारा लाखायो जोङो होनदो दिंखियादो दाउदै भाजि ओमफ्राय दङ जोंना बेदर दाउ बेदर ओमफ्राय फल मैगं दोङो दोहैनि इखौबो जानांगोन गाइस नै जोंथ' खाम जानोसै ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो दिनैनि व्लगखौहाय कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव दे आं नेनानै थागोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय